दिनै आङो थैसामथुनि गिबि ब्लगखौ लाबोबाय दाख्लै मुहुरखालि आं देखायदोंमोन ओइदिनखालिथ' आं गासिबोखौ देखायजोबनो हायाखै दिनै नैबे हाबानि माने शुट दङ दा हाबानि शुटनि थाखाय प्रिपेरेसन खालामगासिनो दङ दा बेयाव अरिजिनेल हाबा बायदि माने गासिबो डेक'रेसन खालामजोबनाय जाहैबाय आरो दा नैबे लाइट फिटिं खालामगासिनो दङ ओमफ्राय नैबे न'आव लागोन दा बेयावनो एक्ट्रिस न' जागोन माने अरिजिनेल हाबा बायदि खालामजोबदों आरो गासिखौबो दा दसे उनावनो बे हाबानि शुटआ जागोन दा बेयाव दिनै आङो दिनै आंनि रल जागोन दिनै सानथाम जाबाय सानथाम दिनै डे 3 शुट दा आंनि शुटआ दिनैनिफ्राय स्टार्ट जासिगोन आरो दा नोंथांमोनाबो आंनि दा शुट लानायखौ नुनो मोनगोन दा शुटिं लकेसनाथ' बिराद मोजां आरो न'खौबो ओरैबायदि मोजां माने न'आवबो बारा मानसि गैया नालाय जेबो प्रब्लेम गैया ओमफ्राय बेजों लोगोसेनो दा गासिबो खामानिया कमप्लिट जाबायानो दा मोनासि जाबाय दा नाइट शुटसो जागोन गासिबो दा नै गासिबो माने बर' हाबायाव जिबायदि माने अरिजिनेलाव जिबायदि हाबानि डेक'रेसन खालामो बेबायदि खालामजोबदों आरो गासिबो बिदि खालामगासिनो दं ओरै गोजौआवल' होनाय जायाखै गासिबो माने अरिजिनेल हाबा बायदियानो जाजोब्बाय आरो बिथिं जाग्रानि हलखौबो बानायदों डाइनिं हलखौ बानायखादों नोंथांमोना बेयावबो नायनो हागोन मानसि हिसाबै आर्टिस्ट हिसाबै दिनै रायजोफोरखौबो लिंहरदों ओरैनो 50-60 जनसो मानसि लिंहरदों आरो बेजों लोगोसे जोंनि आर्टिस्टफोर थागोन गासै 70-80 जनसो माने मानसि दिनै इयाव लिंहरनाय जादों आरो दाथ' जों शुट लानाया टाउनावनो लानाय जादों गहपुर टाउनावनो लानाय जादों दा गामिनिफ्राय बिसिम मानसि लाबोनो गोनाङाबो गोबां गिदिर बाथ्रा मानसिफोरा सानो माने फिल्म मोनसे बानायनाया बिराद गोरलै होननानै दा नाथाय बेफोरबायदि माने जोङो रियेलिटिखौ दिन्थिनो गोनां जायोबा माबायदि खस्थ' नोंथांमोना नायदो माने बेफोरबायदि दान्दिसेनि थाखायनो माने 3 मिनिट शटनि थाखाय बा 4 मिनिट शटनि थाखायनो एसेबां थाखा खरस खालामनानै बेफोरबायदि माने बानायनो गोनां जायो माने 5 बोसोरनि उनाव माने रुबुलाखौ लोगो मोनदों सिगां 2019आव जों लोगो मोन्दोंमोन उदालगुरियाव दा दिनै बेसेबांबा गोबावनि उनाव दा नै लोगो मोनबाय ओमफ्राय दिनै लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों एसेबां गोबाव जाबायमोन माने लोगो मोनिहा ओमफ्राय फार्स्ट टाइमाव माने आंखौ सिनायबावनो नागिरलायाखै फैजेननायाव उनावसो सिनायबाय उनावसो सिनायदों मोदोम ओंखारबाय नालाय मोदोम ओंखारबायना सिगां थेफाफामोन नामा एसे थेफाद्रायबो नङामोन एसे माने टाइम थांनायजों लोगोसे एसे चेन्ज जालांबाय थायो नालाय माने बोरायबायनाय जादों माने बोरायथ' होनाखै माने मोजांसिन जादों आरो सेंग्रासिन जासिनो जोंखौथ' बोरायबाय दारि सारि ओंखारला जोब्बाय ओरैनोथ' बिराद माने गोजोननाय मोन्दों रुबुलदाया एबार बेस्ट भिलेननि एवार्डखौ मोन्दों बेजों लोगोसे जों माने जोबोद गोजोननाय मोन्दों जोंनि माने फिल्मावबो दा जों जयैनो खामानि मावनो मोननानै माने जोंनि फिल्माबो जोबोद मोजां जागोनखौ जों आसा खालामदोंमोन थैसामथु माने स्क्रिप्टआव नांगौ बायदि आर्टिस्टफोरखौ माने जिबायदि डिमान्ड दं बेखौ मोनजोबनाय जादों नालाय ओंखायनो थैसाम थाहोजोबनो हागोन आरो थैसाम थाहोजोबनो हागोन एबार आरो नोंथांमोना आंबो मोनसे लुगैबाय थादोंमोन आरो नोंथांमोना आं माने बिदि फिल्माव हाबफिननानै आंबो माने आंनि जितु एक्टिं आंनि जितु एक्सपिरियेन्स आं बेखौ एसेबाबो दिन्थिनो होननानै एबारनि बोसोराव माने एसे एक्सनबो थागोन नोंथांमोना नायदो दा समजों लोगोसे नोंथांमोना नुलांबाय थागोन ओमफ्राय माबा होनबावगोन जायखिजाया रायजोफोरनिसिम आंनिफ्राय मोनसे माने खावलायनाय थाहैबाय जे नायबानो जाहैबाय टाइम दिहुननानै जे जोंनि बर' सावथुन मुलुगा दावगालांथों इयुनाव बेनो गोजोन्थों थेंक इउ दा नै जोंहा लंकेश्वर आबौ दङ ओमफ्राय लोगोसे जोंहा मुंदांखा देंखोगिरि फुंजा मुसाहारिनि बिफा मानगोनां आयं दङ दा बिथांमोनाबो बेयाव रुल दङ दा आबौखौ माबायदि रुलाव नुनो मोनगोन एबारावबो बेनोसै गाज्रि आखु नेगेटिभ रुलानो दङ थैसामखौथ' आबौखौ माने गोदोना दानस'लायनाय गोबां माने रायजोफ्रा अनसायना लादोंमोन एबारनियाव माबाफोर आरो सारप्राइज दिन्थिनो हाबावगोन नामा दानस'लि थैसाम थालायनाय आसा खालामदों एबाराथ' बांसिन साबसिन हामसिन हिट गोनांसिन जागोन होननानै दा आङो स्क्रिप्टनि सायाव नलेज गैथ'वा नै दिनैनिफ्रायसो आङो जागायजेनगोन जाहैबाय आसा खालामदों थांनाय थैसाम पार्ट 1निख्रुइ 2आवहाय बांसिन साबसिन हामसिन जागोन होननानै आसा खालामदों आङो दा आयंआ माबायदि रलफ्रा आंना रुला एक्टरनि बिब्थै ना जायखिया दिनै बेयाव हाबा दङ माने दा बेखौ दान्दिसे रायलायनो मोननानै गोजोननाय थाबाय आरो उन समफोरावबो आं बिदिनो भिडिअ दिन्थिलांबाय थागोन गोजोन्थों गासिबो